हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। मोनसे नटिस फैदों गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय क्लास स्टार्ट खालामनायनि आरो एग्जामनि सोमोन्दै। स' भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय, फुल डिटेल्स मोनजोबगोन। फार्स्टआवनो क्लियार खालामनानै आं मोननैसोआ माने सानैसोनि थाखाय मोजांबो जानो हागौ दे जितु आपडेट होनायफ्रा, ओमफ्राय सानैसोनि थाखाय गाज्रिबो जानो हागौ। स' बेहाय नेगेटिभ साननांगौ खोथा गैया ना। एनिवे बिथांमोना गुवाहाटी इउनिभारसिटिया जितु पोस्ट ग्रेजुएटनि 4th सेमिस्टारनि, आन्डार ग्रेजुएटनि 6th सेमिस्टारनि, एलएलबीनि 6th सेमिस्टारनि, बीए एलएलबी, बीबीए एलएलबी, बीकॉम एलएलबी 10th सेमिस्टारनि जितु क्लास बेखौ 1 सेप्टेम्बरनिफ्राय स्टार्ट खालामनायनि माने मोनसे प्लेन खालामदों बा मोनसे थिरांथा लादों आरोना बिथांमोना प्रिपेयार खालामगासिनो होनना बुंदों। नै दिस इज फर इनफरमेशन of all concerned that Guwahati University is preparing to restart regular classes for the following program जितु post graduate 4th semester, undergraduate 6th semester। स' बेहाय जा लिरदों बिसोरनियाल'सो दे, ओमफ्राय गुबुनफोरना नङा। आरो लोगोसे जितु माने अफलाइन जितु एग्जामा अफलाइन जागोन होनना बुंदों बिथांमोना। ओमफ्राय जितु हस्टेलखौ खुलिनायाव 1 सेप्टेम्बरनिफ्राय हस्टेल खुलिनायनि बिथांमोना माने प्लेन खालामदों। ओमफ्राय आन्डार ग्रेजुएटनि एग्जामखौ 22 सेप्टेम्बरनिफ्राय माने खालामनायनि थिरांथा लादों बिथांमोना। आरो जितु पोस्ट ग्रेजुएट एग्जामखौ 25 सेप्टेम्बरनिफ्राय माने कन्डाक्ट खालामनायनि बिथांमोना डिसिसन लादों आरोना। स' बेखिनि इनफरमेशनखौ होनो थाखाय नोंथांमोना आं बे भिडिअखौ बानायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। बे गुवाहाटी इउनिभारसिटिनि दे, ओमफ्राय आरो गुबुन जितु गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्डारनि जितु कलेजफोरनि सोमोन्दैथ' जेबो बुङाखै, थेवब्लाबो गुवाहाटी इउनिभारसिटिया दिहुनदों नालाय, स' उनावबो बिसोरनाबो बेबायदिनो जानो हागौ आंनि बायदिब्ला। बाट बे जितु गोदान नटिफिकेसन बेखौ दिहुननो हादों बिथांमोना अनलि गुवाहाटी इउनिभारसिटिनि थाखायल'सो। यूजी आन्डार ग्रेजुएटनि एग्जामा 22 सेप्टेम्बरनिफ्राय, ओमफ्राय पोस्ट ग्रेजुएटनिया 25 सेप्टेम्बरनिफ्राय होनना बुंदों। स' बे नटिसखौ बिथांमोना उनाव सोलायनोबो हागौ, यूजीसीआ मा बुङो बिनि सायावसो डिपेन्ड खालामगोन नालाय। एनिवे दासिमनि थाखाय बेखिनियानो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।